Hello guys, हाबानि टेन्ट हाउसनि माल लायदोंमोन आरोना लोगोफोर नै सि जाजोब्बाय पुरा गाज्रि खहा जादों बेकार सि जाबाय आरोना लोगोफोर सिया लायनांबाय आरोना गाबोन हाबा दं आरोना जोंहा गामियाव आदानि जोंनि गामिनि लामाया ओरैबायदि हामाना लोगोफोर नालाय साथाबो हमथावलायनो ओरैबायदि जोंनि गामिनि लामाया ओरैबायदि सि जानांदों आरोना लोगोफोर आरो सिगाङाव दंबावोसो नै लामाया जि लेथ्राखा आरोना दिनै डेक्सआबो साइड जाबाय आरोना माहायनो गोग्लैसिगोनसो दा फागायाबा आरो ओरैनो उनथिं जोंहा फैबाय थादों बेटारिसियाव अखायसो आरोबाय लोगोफोर दांना हो सल्टमोन देनजा गाज्रि आरोना लामाया जोंना गामिनिया लोगोफोर उइनि नेनो हागोन लोगोफोर ओरैनो लामाया हाब्रु गोजाखा आरोना हला हलि साथाबो हमजाला आरोना लोगोफोर सि जाजोबनांसिगोन दिनै गाबोन लोमजासिगोन आरोना लोगोफोर हाबा मोनजानाय नंलादां माबोरै थांदों मोजाङानो जायोमोन मोनफैबाय आरोना लोगोफोर दरानि न'आव नायनो हागोन ओरैनो ओंखामसालि पुरा अखा सिजाजोब्बाय दा सिजा मावनांदों नै लोगोफोर हाखुमना साजोब्बाय नै लोगोफोर सावरिया अखासो हाजोब्बाय आरोना लोगोफोर ओरैनो साननैसोआ तिरपाल सोंबाय थादों ओमफ्राय बिथिं हाखुमजोब्बाय आरोना ओमफ्राय नायनो हागोन फागा खुलिनाय लोगो लोगो आरोना लोगोफोर साइड जाजोबखाबाय आरोना लाबनायाव ओमफ्राय नै दहाय टिं लाबोदोंमोन रायजोनि बेयो लिरदों आरोना ओमफ्राय बिथिं सालि मोनसे बनायनो नागिरदों खुन्था जाबाय थादों आरोना ओमफ्राय बेनो जोंहा थास'बारिया ओमफ्राय जोंनि बे LP स्कुल आरोना लोगोफोर अखा सिनांबाय आरोना लोगोफोर दिनै अखा सिजाजोब्बाय मोजां मोननो हायाखै आरोना लोगोफोर दालासिम जाबायमोननो अखा हायामोनबा दालासिम जनो मोनलायसिगौमोन गाइस अखायाथ' ओंखारनो रोंला लोगोफोर नायनो हागोन इच्छा अखा हाबाय आरोना गाइस आंबो ओंखारनो हायाखै आरोना बिनिफ्रायनो दे अखाबाय